हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर वीडियो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय दायो नै दिनै 8/3/2024 शुक्रबार बाराय दिनै श्री श्री शिवजात्री फुजा फोरबो फालिदों जोंनि सामुफुरि गामियाव स' बेनि मोननैसो नुथाय आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों स' आइ होप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय स' गाइसमोन नोंथांमोनाथ' मिथियाखैमोनबो जानो हागौ जोंनि गामिखौ स' जोंनि गामिनि मुङा सामुफुरि गामि पस्ट अफिस रुपहि पिन 781318 आरो जोंनिया डिस्ट्रिक्टआ बाक्सा डिस्ट्रिक्ट बिटिसि आसाम आरो जोंनि बे गामिखौ बा नैबे फोरबो जागायजेननाया 2009 मायथाइ आरो बेवहायनो गामिखौबो दाजेननाय जादोंमोन स' देग्लायबो गाजा गोमजायै फालिदों बेनिनो मोननैसो नुथाय आं नोंथांमोननो शेयार खालामबाय नाथाय नोंथांमोना साननो हागौ जे बेवहाय रायजोब्लाबो मानो एसेबां खम सुबुंफोरा बेवहाय बाहागो लादों मानो होननानै बुङोब्लाथाय जोंनि गामियाव टटेल 12 बा 13 न'खरफोर दं मानोना बेयो गामि गोदान लाइक हादान रोखोमसो जानानै दं नाथाय हादान नङा बेयो गामिया फिसा गामि गोदानसो नालाय बांद्राय गोबावबो जायाखै बेखायनो एसेबां न'खर मानिबो गैया अरायसान नोंसोरनि सेराव आखाइ खबजब हरदों खर' गंग्लाय हरदों आफा आयै इसोर होननानै जै आफा इसोर महादेव गुरुनि Sapa Ishor sapa deh sapa go kamera iya dari babu jago na iya nah tak dia kecil tu mah khabar oh baca ya kita lagi